बिटिआरआव Bjp सरख फैनायनि उनाव उदाङै सोलिदों जुवानि आड्डा। खैरानियाव फुजानि मुङाव सोलिदों जुवानि खेला। तामुलपुर जिल्लानि 22 नं दारांगाजुलियाव सोलिदों जुवानि आड्डा। गिबि खेबनि थाखाय दारांगाजुलि खैरानियाव खुंनाय श्री श्री गणेश फुजायावनो उदाङै सोलिदों जुवानि आड्डा। मोनाबिलि सम जाबानो फुजा खुंनायनि साखाथियावनो सोलिदों जौनि दखान आरो जुवानि खेला। बिटिआरआव हाग्रामा महिलारिनि Bjp सरख आरो Bjp जथाय सरखार दाफुंनायनि उनावनो दाब दाब जायगाफोराव फुजा मेला खुंनायनि मुङाव जौ आरो जुवानि खेलाफोरा उदाङै सोलिगासिनो दङ। हाग्रामा महिलारिया जेबो रोखोमनि नोजोर होआखै उदाङै जुवा सोलिनायखौ, जायनि थाखाय जुवादारिफोरा फुजा खुंनायनि मुङाव उदाङै खेला होदों। 22 नं दारांगाजुलि बियाबनि आवथायाव थानाय खैरानियाव थांनाय 6 जानुवारि खालारनिफ्राय जागायनानै 12 जानुवारि खालारसिम सोलिनो गोनां खैरानियाव सोलिनाय गणेश फुजायावबो हर जाबानो सोलियो जुवानि खेला। मख'नो नांगोनदि थांनाय हरनि समाव जुवा खेला होगिरिफोरखौ पुलिस बिफाना हमनानै लांदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों।